बेवहाय कोचिं खालामनाया से 2 बोसोर जाबाय। 2 years 2 years जाबाय। माबायदि मोनदों गेलेनानै? जोबोर मोजां मोनो। इयुनाव मा जाहैनो थांखि दं? उनाव फिउचार स्टार 1 বছর হইছে। 1 বছরে হল। কোনটো লাইনত খেলে তুমি? উইংস 1 years माबायदि नांदों? मोजाङानो। मोजां नांदों। आं लियनेल मेसिखौ मोजां मोनो। आं रनाल्डो बायदि मोजां गेलेगिरि जाहैगोन। लियनेल मेसि रनाल्डो बेबायदि जाहैगोन। बे बाथ्राखौ जों बुङाखै, बुंदों 13 बोसोर बैसोनि फुटबल गेलेगिरिफ्रा। बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामना बर' हारिनि माहारियारि सिनस्रि दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि लाबोबाय थानायखौ दिनैनि सानाव नुनो मोनबोबाय थानाय जादों। दिनै फिन सोलिफु दाननि फैगौ 15 जुलाइ खालारनिफ्राय अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 14थि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव हरिसिंगा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बाहागो लानो थाखाय हरिसिंगा रबि कसारी मिनि स्टेडियामाव थांनाय गोलाव समनिफ्रायनो फुंनि मोनाबिलिनि सान्दुं अखा नेवसिनानै देहायारि सांग्रांथि खालामनायखौ दिनैनि सानाव नुनो मोननाय जादों। दानिया फै बे समाव कोचिं लानायजों लोगोसे गावबागावनि मोन्दांथिखौ मा फोरमायखो आबुङै मिन्थिना लानि। मा नाम बाबु नोंना? आंनिया दिप नार्जारि। बबेनि नोङो? आङो खासिबारिनि। बेसे गोबाव जाखो बेयाव फुटबल गेलेनाया? 2 years 2 years जाबाय। माबायदि मोनदों गेलेनानै? जोबोर मोजां मोनो। इयुनाव मा जाहैनो थांखि दं? उनाव फिउचार स्टार दा नोंनि फेभरेट फुटबलार सोर दङ? लियनेल मेसि। नों बहानिफ्राय फैदों बाबु? नों बहानिफ्राय फैदों? नारिकल माखा। बेसे गोबाव जाखो? किमान दिन हल याते फुटबल खेला? 1 বছর হইছে। 1 বছরে হল। কোনটো লাইনত খেলে তুমি? উইংছত। लेफ्ट राइट? लेफ्ट उइंसत। बेबे फैदों बाबु? मेरसुबा। बेसे गोबाव जाखो बेयाव? आङो 1 years। माबायदि नांदों? मोजाङानो। मोजां नांदों। बेयाव गेलेनानै। फुंनि बेलासिम फैयो? औ। नोंनि फुटबल फेभरेट फुटबलारा? रनाल्डो। बेबायदि जाहैगोन। बाबु बहानिफ्राय फैदों नोङो? मेम्बर बस्तिनिफ्राय। मा जाहैनो गोसो फुटबल गेलेनानै? मोजां गेलेगिरि? मोजां गेलेगिरि जागोन? बेसे गोबाव जाखो बेयाव गेलेनाया? 1 years जाबाय। रोंदोंना रोङाखै? नों बबेयाव गेलेयो? बबे पजिशनाव? हाफ्सआव गेलेयो नोङो? आच्छा। आरो जितु आन्डार 13 गेलेनो थांगासिनो दङ टंलायाव जागोन। बेयाव बाहागो लागोन ना? देरहागोन ना देरहाया? देरहागोन।